खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। जायफोरा गाहाम हास्थायनानै गावखौ खौरां लाहैदोंमोन बिसोरखौ दिपेन बर'आ साबायखर बावदों। बाक्सानि पकालागियाव इउपिपिएलनि खौरां मेल। बलिउडनि विलन एक्टर आशिष विद्यार्थीआ रुपाली बरुवाखौ हाबा लाबावबाय। दिल्ली पुलिसनि सासे हेड कनस्टेबलआ खेब 8 नाजाथाबनायनि उनाव यूपीएससी आनजादाव उथ्रिसारनो हादों। मिरुनि नखर मन्त्री अमित शाहआ सानथामनि हाबाफारिजों मणिपुर दावबायहैगोन। दानिया फै आबुं रादाबाव। थांनाय 21 मे 2023 इं खालारनिफ्राय गुवाहाटीनि सोरखारि आयुर्वेदिक कलेज हस्पिटालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ देहानि फाहामथाय लागासिनो दङमोन। बेनिफ्राय थांनाय 25 खालारनि मोनाबिलियाव डाक्टारनि बिथोनजों मोजां देहा लानानै फाहामसालिनिफ्राय न'आव थाहैबाय। दा बिथां बर'खौ गोबाव सान दिदोमै न'आवनो थाथ'नो डाक्टारा बिथोन हरदों। बै देहा फाहामसालियाव थानाय बुब्लियावनो गावनि बेसेन गोनां समखौ दोनथ'नानैब्लाबो खौरां लाहैनानै थाबैनो बिथां बर'नि देहाखौ गाहामाव फैनांगौनि थाखाय अबं गसाइनि खाथियाव आरज गाबनाय गुबुन गुबुन आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ साबायखर बावहरदों। लोगोसे बिथांनि देहाखौ थाबैनो गाहामाव फैनो हास्थायनानै अबं गसाइनि खाथियाव आरज गाबनाय साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। बाक्सा जिल्लानि सामुहाथाय पकालागियाव दिनै खौरां मेलनि हाबाफारि लादों यूपीपीएलनि मासिगिरि आरो मेम्बारा। मैया बाक्सानि कक्लाबारि बियाबनि रुपुहि बिएसडिसनि बेन्दोंआव थानाय कक्लाबारियाव यूपीपीएलनि रुपुहि बिएसडिसनि मासिगिरि हेमन्त बसुमतारी आरो मेम्बार साहानुर हक जुरान आलिमोननि सायाव हेंथायै PMAY न'नि मुङाव रां लानायनि अजद लाबोदोंमोन रायजोआ। बे अजदानो जादों PMAY न' लुनायाव सोनाय जब कार्डनि रां न' मोनगिरिफोरनि उल्थायै गुबुन सुबुंनो होनायखौ लानानै रागा जोंदोंमोन रायजोफोरा। आरो गं 15 निफ्राय गं 20 न' मोनगिरि नखरनि रागा बिटिआर सरकारनि हेंथायै 15 बोसोर बैसोनि हिनजावसानो जब कार्ड बानायना होनानै सोनानै रां होदों बिएसडिसनि मेम्बारा। बिएसडिसनि चेयारमेन आरो मेम्बारा जयै लोगो नांनानै PMAY न' होनायनि मुङाव जब कार्डआव फैसा सोनानै होगोन होननानै साफायाव 500-600 रां न' मोनगिरिफोरनिफ्राय रां बिदों होननानै फोरमायदों रायजोफोरा। बेफोर अजदखौ लानानै दिनै खेंफोरथि होयो रुपुहि बिएसडिसनि मासिगिरि हेमन्त बसुमतारीआ। बिथाङा बुङोदि BPFनि बिथोन होनानै रायजोखौ लोगोआव लानानै बे अजदखौ लाबोदों आरो रायजोनि बे गासै अजदानो नंखाय। BPFनि दालालनि फान्दायनाय होननानै बुंदों रुपुहि बिएसडिसनि मासिगिरि हेमन्त बसुमतारीआ। दिनैनि खौरां मेलाव कक्लाबारि बियाबनि यूपीपीएलनि माखासे नेता कर्मीफोराबो बाहागो लादों। बलिउडनि मुंदांखा विलन एक्टर आशिष विद्यार्थीआ 60 बोसोर बैसोआव गुवाहाटीनि थागिबि रुपाली बरुवाखौ नैथि बिसि हिसाबै जुलि लाबावबाय। 25 मे 2023 बृहस्पतिबारखालि सानैजों गोसो थोलायनानै कर्ट मेरिज खालामदोंमोन। 1986 मायथाइनिफ्राय भारतनि गासै मोन 11 रावाव मोन 300 सावथुनाव विलन फावखुंगुरनि रल लाबोनाय आशिष विद्यार्थीआ 1962 मायथाइनि 19 जुनाव दिल्लीआव जोनोम जादोंमोन। आशिष विद्यार्थीआ 23 बोसोर बैसोआव फावखुंग्रि राजश्री बरुवाजों जुलि जादोंमोन। आथिखालाव 33 बोसोर बैसोनि सिख्ला रुपाली बरुवाखौ नैथि बिसि महरै जुलि लानो मोननानै आशिष विद्यार्थीआ गाव जोबोद गोजोनदों होननानै फोरमायदों। गुबुन फारसेथिं फेशन डिजाइनार रुपाली बरुवायाबो गावनि फेसबुक स्टेटासआव गोसो थोनाया जेबो बैसो थाया होननानै फोरमायदों। नाजानाय थायोब्ला जाफुंसारनाया सानसेब्लाबो फैखायो होननाय बायदिनो राजस्थाननि थागिबि दिल्ली पुलिसाव खामानि मावनाय सासे हेड कनस्टेबलआ देग्लाय 2023 मायथाइनि यूपीएससी आनजादाव सा 933 नि गेजेराव 667 रेंकिं लानानै उथ्रिसारनो हादों। खेब 8 नाजानायनि उनाव जाफुंसारनो हादों बिथाङा। जाफुंसार जानो हानाय हेड कनस्टेबलनि मुङा राम भजन कुमार। 2009 मायथाइयाव राम भजन कुमारा दिल्ली पुलिसाव सासे कनस्टेबल महरै खामानि मावजेनदोंमोन। आथिखालाव खोला दिल्ली साइबार सेलाव खामानि मावगासिनो दङ।
मख'नो गोनांदि राम भजन कुमारा गावदि UPSC आनजादाव उथ्रिसारनो हादों बेखौ एसेबो सानाखैमोन मानोना बिथाङा गाव सिगाङाव खेबसेनि फेल जाखांबायमोन नाथाय गावखौ जेब्ला गोबाङानो फनजों हामलायथि हरो अब्लासो बिथाङा मिथियो फैगौ 28 मेआव इन्टारभिउ होबावनांगौखौ राम भजन कुमारा होथारगोन होननानै फोरमायथिदों। मणिपुरनि हारियारि दाङाबाजि आरो दुंहाव थासारिखौ सुस्रांहैनो मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ थाबैनो मणिपुराव दावबायहैगोन आरो मणिपुरनि गासैबो रायजो राजाजों जेंना सुस्रांनायनि राहा दिहुनगोन मानो होनोब्ला बे जेंनाया मणिपुरनि गोजौ बिजिरसालिया मेइतेइ हारिखौ ट्राइबेल स्टेटास होनांगौ होननानै रायदान होनायनि उनावसो फैदों बेनिखायनो गाव निजेनो मणिपुराव थांथारनानै जेंनाखौ सुस्रांनो नाजागोन होननानै बृहस्पतिबारखालि गुवाहाटीआव फोरमायदों। मख'नो गोनांदि आथिखालाव मणिपुरनि आयेनारि हालोदा जोबोद गाज्रि आरो ट्राइबेल एबा ट्राइबेल नङै मोननै हारिनि गेजेराव गावजों गाव बुथारग्लुंनाय न' सावनाय गारि मटर सावनाय आरो फालांगियारि बिथिङाव होबथालायनाय दुंहाव थासारिया सोलिगासिनो बेनिखायनो बृहस्पतिबारखालि मणिपुरनि गासै 15 केबिनेट मन्थ्रिफोरा गुवाहाटीआव फैनानै मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमफैदोंमोन। नखर मन्त्रि अमित शाहजों सावरायखांनायनि उनाव मणिपुरनि केबिनेट मन्त्रि लाइसांथाम सचेन्द्र मेइतेइआ फोरमायदों दि फैगौ 29 मेनिफ्राय 1 जुनसिम सानथामनि हाबाफारिजों मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ मणिपुराव दावबायहैगोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।